गिबियावनो आर'नाइ रादाबनि नायगिरि नोंथांमोनखौ बरायनो लाग्रोबाय। नैबे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट-सापरि दख'रा। बे सिमेन्ट-सापरि दख'रानि एसपि गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा मोनसे मेल खुंनो थांगासिनो दङ। दिनैनि बे मेल खुंनायनि माखासे आरसिनि बिथांमोनजों आं दान्दिसे मोगा-मोगि लानो सानदों, बिथांमोननिफ्राय मिथिना लानो सानदों दिनैनि जिखुनाखि हाबाफारि खुंनायनि सोमोन्दै। बोसोरा जोबखांनायनि दिनै दुलाराय बर' गुदि फरायसा फोरोंगिरिनि आफाद बिथांमोननि सायाव मा बुंनो सानो दिनै बे मेलाव? गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय जासिबाय। दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आसाम आरो धेमाजि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनि 32थि बोसोरसालिया जथुम्मा दिनैनिफ्राय जागायदों। दा दिनै गिबि सानाव जोङो माखासे हाबाफारि दंमोन। गिबियावनो जोङो जोंनि गाहाय थांफैब्लां बेखौ बेखेवबाय, बेनिफ्राय गाहाय बादा बेखौ बेखेवबाय, बिदिनो जामुंसालि, थान्दै बादा गासैबो जोङो बेखेवनाय जाबाय। ओमफ्राय दा सानसुनि 11 रिंगायाव जोंहा धेमाजि जिल्लानि जिल्ला कमिटिनि थान्दै मेल दङ। बिनि उनाव 4 रिंगानिफ्राय मिरु थान्दै जथुम्मा जागोन आरो मोनानि 9 बाजिनिफ्राय हारिमु बिलिफां जागोन। दिनैनि हाबाफारिया बेखिनियानो। माबे जिल्लानिफ्राय थान्दै बिथांमोना बाहागो लाफैदों? ओरैनो जोंहा दुलाराय आसामाव गासैयावबो बर' गैया, जिहेथु जोंनिया 21था जिल्लायाव जोंनि बर' फोरोंगिरिफोर दङ। बे गासै 21था जिल्लानिफ्रायनो बर' गुदि फोरोंगिरिफोरा बाहागो लाफैगोन। इतिमध्य बहुतखिनि जिल्लाफ्रा फैबायानो आरो गंसे गंनैसो जिल्ला दंफैयो। दासिम 400सो थान्दैफोर बेहाय नुजाथिबाय आरो जों आसा खालामो आरो 200सो थान्दैफोर फैबावगोन होननानै जों मिजिंथिदों। कालचार प्रग्राम बायदिसिना लादों नामा? हारिमु बिलिफाङाव बे कालचार प्रग्रामा थागोन आरो बिनि अनगायैबो जोङो माबायाव अपेन सेसन खालि जोंनि बर'नि कृष्टि बा बिदिनो मेथाइ खनगिरिफोरखौ जोङो हांख्रायदों। आरो बे खुंगा 32 बे जथुम्मायारि बोसोरारि सानाव गाहाय आलासि महरै सोर नुजाफैनो हादों? गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि मानगोनां MP प्रधान बरुवाखौ जोङो हांख्रायदों। ओमफ्राय आरो बिदिनो आरो जर'खा आलासि दङ, मिनेस्वर बसुमतारी, आरो बिदिनो हांख्रायजानाय आलासि दंबावो माखासे मानि, बिथांमोनखौ जोङो फैगोन होननानै सानदों। ओमफ्राय गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोङो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारीखौ जोङो हांख्रायदों। बिथाङा इतिमध्य बिजनिनिफ्राय रावना होबाय। हयथ' मोनानि 7-8थासोआव बेवहाय मोनफैगोन दिनैहाय।